खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलआव होनानै लादो आरो भिडिअखौ लाइक मोनसे होदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। अब्ला दिनैनि सेथि आपडेट होनो आखायाव लादों नोंथांमोननो लागै। फैगौ 3 फेब्रुआरियाव क'क्राझार जिल्ला बिपिएफ पलिटिकेल पार्टिनि वर्कार मिट हाबाफारि खुंफुंनो थाग थियारि जागासिनो दङ। थिथागुरि प्राइमारि बिपिएफनि सिङाव जानागाव गामिनि गेलेग्रा फोथाराव बे हाबाफारियाव मोनफ्रोमबो पलिं स्टेशन कमिटि, बुथ कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो कमिटिनि सोद्रोमाफोर, क'क्राझार जिल्ला बिपिएफनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरिफोर, ब्लक कमिटिनि गासैबो सेल कमिटि आरो वुमेन बिपिएफ, इउथ बिपिएफ गासैजोंबो जगाजग लालायनायनि हाबाफारि लागोन होनना फोरमायदों देरहासार बसुमतारिया। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गासै 50,000 वर्कारफोरा जथुमगोन होनना फोरमायदों आरो बे जथुमानि थाखाय लाइ खुन्थियाखौ मैया गायसननाय जाबाय। गलाघाट जिल्लायाव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि थान्दैज' खन्थाइसालियाव एमएलए लरेन्स इस्लारिया नायगिदिंहैदों। बिथांजों लोगोसे बिटिसिनि एमसिएलए सन्जय सरगियारिखौबो लोगोआव बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ थिनहरफादों होनना मिथिनो मोन्दों। जानो गोनां जथुमासालिनिफ्राय एमसिएलए लरेन्स इस्लारिया फोरमायदों दि बे थान्दै सावरायमेलाव गोबां आयदाफोरनि सायाव सावरायनाय जागोन होनना बुंदों, जाय सावरायनायफ्रा उननि समाव माहारिखौ दानायाव लामा होगोन होननानै फोरमायदों बिथां एमसिएलए लरेन्स इस्लारिया। बे जथुमायाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लाफैगोन। लोगोसेनो गोबां केबिनेट मन्थ्रिफोर, बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो गोबां एमएलए एमसिएलएफोराबो बाहागो लागोन होनना मिथिनो मोन्दों। लोगोसेनो बै ओनसोलनि थाखाय माखासे जौगाथायनि थाखाय हिमन्त बिश्व शर्माया मोजां खोथा होलांगोनखौ मिजिं खालामदों होननानैबो बुंदों एमएलए लरेन्स इस्लारिया। बिटिआरनि बायजोनि बर' स्टुडेन्टसफोरनि थाखाय बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ थांखि लादों। सिगांनि समाव बर'फोरा एपिएससि आनजादखौ सासे सानैल' पास जानो हायोमोन, नाथाय बिटिआर सरकारा सुपार 50 मिशननि गेजेरजों खामानि मावनायनि फिथाइ महरै देग्लाय 40 बर'फोरा एपिएससि आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय। फैगोन समाव बिटिआरनि बायजोनि बर' स्टुडेन्टसफोरनोबो सुपार 50 मिशननि गेजेरजों एपिएससि, इउपिएससिनि कचिंखौ होनो नाजागोन होननानै बुंदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। 4 मोसौ सिखावफोरखौ आसाम पुलिसआ हमदों। मख'नो गोनांदि गंसे इन्डिका कारआव मोसौखौ लांदोंमोन सिखावफोरा। मोसौ खावजानाय नीलिमा दास मुंनि सासे आइजोआ पुलिसनो एजाहार होनाय बायदिनो गोख्रोङै सिग्रोमनायाव हमनो हादों 4 मोसौ सिखावखौ। बे जाथाया धुबुरीयाव जादों। रायजोफोरा मिथिना लानाया गाहामदि आथिखालाव मोसौ सिखावफोरा मोसौखौ खावनानै भिआइपि गारियावसो लाना थाङो। आसामाव राहुल गान्धीनि भारत ज'डो न्याय जात्राया सोलिगासिनो दङ। मैया 22 जानुवारियाव राहुल गान्धीया नगावआव शंकरदेब मन्दिराव थांनायखौ होबथायो आसाम पुलिसआ। मिथिनाय बादिब्ला लकेल एमएलएफोरा थांनो मोनगोन, नाथाय राहुल गान्धीया थांनो मोना होनना बुंनायखौ खोनानो मोन्दों आसाम पुलिसनि खुगानिफ्राय। मुंख'नो गोनांदि शंकरदेब मन्दिरसिम थांनो होयैआव राहुल गान्धीया हायावनो 2 घन्टा जिरायना थानायखौ नुनो मोन्दों। अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियाव थानाय गलायाव गिख्रंथाव अर खामदों। मा जाहोननि थाखाय खामखो बिनि खबर मोननाय जायाखै। रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जार प्रान्जल तालुकदारखौ देहायारि गाग्लोबनायनि बेरेखायै पुलिसफोरा रायजोफोरनि माखासेखौ हरनि समाव हमना लाबोदों। बिनि हेंथायै लोब लोब हौवा हिन्जाव गथ' गथाय पुलिस थानायाव दुंहाव थासारि। কৈছে সেইটো তাক যিটো মাৰিছে সেইটো মাৰ্ডাৰ কেছ লগাই দিছে বুলি, ইয়াৰ কাৰণে এতিয়া মাৰ্ডাৰ কেছত এইটো তাক ধৰা হৈছে। এইটো তেওঁ মাৰিছিল না কোনে মাৰিছিল ৰেঞ্জাৰক? গোটাই গাঁৱে মাৰিছে তাক। অকল তেওঁ মাৰা নাই? নাই, আমাৰ ৰেঞ্জ এইটো যিটো জিতেনক আমাৰ গাঁৱৰ মানুহ ধৰিছে সেই অকলে মাৰা নাই, আমি গোটাইখিনি ওলাই পেলাই তাক মাৰিছে। কি কাৰণত? সেইটো চুৰ কৰিছে, আমাৰ ঘৰ ভাঙাই দিছে। সেইটো কি ডিউটি যোৱা নাই কি, এইটো চিভিল ড্ৰেছত এনেকা যাই পেলাই আমাৰ ঘৰটো এনেকা জ্বলাই দিলে আমি এনে মনে মনে থাকিম নেকি? বিচাৰ কৰিবলৈ চৰকাৰৰ ওচৰত কি আহ্বান জনাব এতিয়া? কি ক'ব? আমাক এতিয়া লাগে আমাৰ যিটো মানুহ ধৰিছে গোটেইখিনি ভালে ভাল এতিয়া লাগে। আকৌ এইটো যিটো ৰেঞ্জাৰ আছে আমাক যিটো এনেকা কষ্ট দিছে সেইটো মানুহ ট্ৰেন্সফাৰ কৰিব লাগে। আমাক ইয়াত নালাগে এইটো ৰেঞ্জাৰ। সেইটো গোটাই সদায় যাই পেলাই আমাক কয় এইটো বড়ো মানুহ, বড়ো মাইকী
সেইটো যাই পেলাই সদায় লাজ লগাবলৈ সেইটো বিয়া কথা ক'বলৈ আমি তাৰ মাইকী নহয় নহয় আমি মানুহ নহয় নেকি আমি হয় গৰীব হয় আমি দুখীয়া হয় হেঁতৰ নিচিনা যদি চাকৰি থকা হতেন আমি কিবা বিজনেছ খুলিব পৰা হতেন আমি সেইটো জংঘল মাজত নাথাকিলে হয় হা আমি এতিয়া দুখ আছে বুলি আমি আজি খাব নাই সেই সদায় গাড়ীটো গৈ পেলাই যদি আমাৰ এইটো আলু 1 বস্তা উঠাই অদুৱা আধা বস্তা উঠাই জলকীয়া এনেকা আনে হলে মানে আমি কেনেকা এইটো বৰদাস্ত কৰিম সদায় কেনেকা বৰদাস্ত কৰিম আমি আপোনালোকে ৰাইজে চবে একেলগে আহিছে নেকি চবেই আহিছে আমি যদি মানুহ যদি নাইৰি দিয়ে কি কৰিব লাগে আমাক আমি ইয়াত থাকিম আৰু চৰকাৰে শুনিব লাগিব আমাৰ মানুহ আমাক লাগে আমি মানুহ নপোৱালৈকে ইয়াতে থাকিম रेन्जारा जोंनि बे सोरां दखानजों थांनानै जोंनि गामियाव बिराद बे उपद्रब खालामो थांनाय मानि बियो जोंनि हारिखौ जोंनि जाथिखौ बे नासयहैयो सोरबा दखान होनायखौ बियो हमनानै लांदों इनायै बे साजा होयो आरो बिनि उनावहाय जों बेखौ रायजोआनो बायख'नानै लाबोखांनाय उनावबो सासे जाम्बा मानसि मावनानै जाग्रा आबाद मावग्रा मोसौ खानाय मानसिखौ बे दिखांना लांदों बेयावबो जों रायजोआ इनायैनो जोङो रायजोफ्रा जोङो लायफिनदों आरो बिनि उनावबो नेक्स्टआवबो बे थांनानै गोबां बेबायदिनो जोंनि बारिफ्राव बेबायदिनो गयफोरखौबो बे दानफायहैदों खहा खालामहैयो आरो बिनि उनावबो बियो थांनानै बिदिनो सोरनिबा आलु फाननानै जानो बुरनाय बेफोरखौबो बे लानानै फैजोबो ओरैबायदि उपद्रब बे खालामहैयो जोंनि रायजोनि गेजेराव बे थांना ओरैबायदि जोंनि हारिखौ बियो नाम दांखिना बुङो बर' जाथिखौ गासिखौबो दानस'जोबगोन बर' जाथिखौ दोना बेबायदि सैया बेबायदि गाज्रि गाज्रि भाषा बुंथावैफोरखौ बे बुंहैयो जोंनि गेजेरावहाय जोङो बेफोरखौ अनेक समनिफ्रायनो जों सैसोनानै थाबोदों रायजोफ्रा जों अब्लाबो जेबो खालामाखैमोन नाथाय बे दाख्लै थांनाय 20 थारिख नामाथाय 19 थारिख खालि थांनानै बियो आरोबाव बे थांनानै जों गामियावहाय बिना पारमिसनै बियो मानसि थाखानाय फुरानायाव थानाय बेखौ न' गोदान लुफिननो थाखाय माबादोंमोन बेखौनो बे सावहैदों आरो बेजों लोगोसे बियो सिबिङाखौ लखबनानै बे सावफुंदों आरो बेजों लोगोसे बे बेसर बेफोरबायदि गासिखौबो सावदों सलार दानख्रेबना गारबोदों आरो अनेक गारि दानफ्रुदों बेबायदि जोंनि सायाव बे अयथासार खालामदों आरो नै बेफोरबायदि खालामनायखौ बिना पारमिसनै बे न' सावनाय मानायखौ जों रायजोफ्रा बिग्रायखांनानै जों आरथा एफारसिनि रायजोफ्रा दिनै बेनि गारिखौहाय बुख्रुनाय जादों बेखाय जोङो साजा होनाय जादों बेखाय बे सासे सानै मानसिया बुवाखै जोङो गासैबो रायजोआनो जों खौसे जानानैसो जों बेखौ साजा होनाय जादों दा दिनै बियो जेरैबायदि जों रायजोआ साजा होदों दिनै बियो जोंनि गामिनि बेबायदि गावबुराखौ दाय गैयै मानसिखौ बे दिनै लाबोदों लाबोनानै दिनै बिसोरो बेबायदि केस खालामदों पुलिसा लाखिदों लाखिनानै रेन्जारखौ लेंहरदों हमनानै लाखिबाय लाखिनानै दा बिसोरो ओरै लांबाय दाथ' बे मानसिया जेबो दाय गैयामोन बियो ओरैबायदि बियो गावबुरा मानसि हिसाबै बियो हेल्पसो खालामदोंमोन बे रेन्जारखौहाय अननानै बेबायदिनो खस्थ' मोननायखौ नुनानै बामखांनानै लानानै बेबायदिनो बिनि खर'फ्राव दुखु मोननायफोरखौ खाना होदोंमोन अनसायदोंमोन जोंनि पाब्लिकफ्रा बुबावगोन नामा बेखौ साननानै बे बादा होदोंमोन बादा होनानै बियो अननानै गारियाव दैखांना हरदों दिनै बेबायदि मानसि मोजांखौसो दिनै बियो आरोबाव बियो दिनै इनायै बे केस होबावबाय दिनै दायनिगिरिखौ दिनै नोंथांमोनहा हमनांगोन दिनै बेसेबां समसोआव बेखौ लाखिनाय जाया थानायावलाय 3थासोआव लाखिदों जों दा बेखौनो लुबैदों दाय गैयै मानसिखौ जेरैबायदि बिसोरो लाखिदों जोंनो बे मानसिखौ दानो नांगौ जोङो बे मानसिखौ मोनाब्ला जों थाङा जोङो नैबे सान्तिपुर थानानिफ्राय थाङा नामा सान्तिपुर थानायावनो जों थाबाय थागोन जेब्लासिम हगारा अब्लासिम जों थागोन गासिबो रायजो राजायैनो जों जयै फैदों खौसेयै जोङो रायजोयैनो मावखादों रायजोयैनो फैदों रेन्जारनि सायाव माबा मोनसे खालामजानो लुबैयो नामा नोंसोर सरकारनिसिम माबा मोनसे बुंहरगोन जोंनि मथेथ' बे रेन्जारखौ जोंनि बे एरियायाव दोनाबा मोजां जागौ जेन' बे सासपेन्ड जायो नङाबा दस्राफ्राव रिटायार जायो बियो दस्रायाव रिटायार जायो बेखौहाय लुबैयो ट्रेन्सफार खालामो बेबायदिनो बियो जोंनि एरियायाव थाङोबा अनेकथा बेबायदिनो बियो सोंखारिबाय थागोन नोंसिनि हमजानानै दोनजानाय मानसिखौ नोंसिनो दानो नांगौ जोंनो बे मानसिखौ जों मोनाबा जों रायजोफ्रा थाङा नोंसिनि सोरखौ हमदों मा नामखौ जितेन दैमारि दैमारि जितेन दैमारि बेखौ हमदों